लुकासनि 1:32 लुकासनि 1:33 1:32 बेखौहाय जोङो नायनि बेवहाय बुंदों बर'आवबो दंना फरायसा लुकासनि 1:33 1:33 बेखौ जों फरायो लुकासनि 1:32 बियो अनजिमा गैयाजासे जाकबनि जोलैनि सायाव राजा जगोन आरो बिनि रायजोआ जोबथारनाय नङा चिन्हखौ एकनि चिन्हखौ फरायो 32 बियो महान जागोन आरो गोजौ सिन्थारनि बिस्रा हौवा जागोन मोनसे बेवहाय बुंदों इंलिशआव ओरैबायदि बुंदों बेवहाय नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन द नेचार अफ सान माने फिसाज्लानि मोनसे आखुथाय बेवहाय नोंथांमोना फरायोब्ला बेनि सोमोन्दै आखुथायनि सोमोन्दैहाय नोंथांमोना नुनो द नेचार अफ सान माने जिसु ख्रिस्टनि आखुथाय बेनि सोमोन्दै नोंथांमोना नुनो मोनगोन इंलिशआव बुंदों he will be great होननानै बुंदों दै he will be great दहाय बुंदों जोंनि बर'आवहाय माने महान होननानै बुंदों बियो सासे महान जागोन होननानै बुंदों दा ख्रिस्टनि अनजाग्राफोर जोंनि जिसु ख्रिस्टआ मा होनदों महान इसोर he will be great होननानै बुंदों दिनैहाय the great महान सोदोबखौ जुदि नोंथांमोना फरायनानै नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन दा ग्रेट महान बे सोदोबा मा बिलाइ जोङो नायनि दै जोङो सानफ्रोमबो एबा बर' दिनावहाय जोङो सोरबा आलासिफोरनिफ्राय सोरबा बेबायदि इनभाइटेड गेस्टफोरनिफ्राय जों नैबे बाइबेल पेजेसफोरनिफ्राय जोङो बोसोरफ्रोमबो ख्रिस्टमासनि सोमोन्दै जिसु ख्रिस्टनि सोमोन्दैहाय जोङो सोलोङो खोनायो पास्टरफोरनिफ्राय पालकफोरनिफ्राय रेभारेन्सफोरनिफ्राय नाथाय आं स्पेशली बे ग्रेट होननाय सोदोब महान होननाय सोदोबखौ आङो माने फकास खालामनो गोसो जादों बे महान सोदोबखौहाय जों गोबां मानसिफ्रानो माने जोंनि साधारन भाबैल' जों बेखौ लायो नाथाय बे ग्रेट महान सोदोबखौ जोङो डिपलि स्टाडि खालामा नाथाय दिनैहाय जिसु ख्रिस्टनावहाय महान खालामनाया मा जादों बेखौ जोङो नायनि दै जोंनि लुकासआ बुंदों he will be great बियो जोंनि सासे गिदिर महान जागोन होननानै बुंदों महान दा जोङो नाय ख्रिस्टनि अनजाग्राफोर आं मोनसे जारिमिनखौहाय लाबोनो गोसो जादों आलेकजेन्डार द ग्रेट होननाय जोङो जोंनि माखासे मिथिगौ जायफ्रा जारिमिन माने साबजेक्टखौ लादों कर्सखौ लादों बिथांमोना मिथिगोन आलेकजेन्डार द ग्रेट आलेकजेन्डारा सोरमोन बे सासे मोनसे समावहाय माने ओरैबायदि डायनामिक सासे लिडारमोन आरो सासे डायनामिक लिडारमोन बेयो माने बिनि साननायाव बिनि दावहा नांनायाव बिनि पलिसिफ्राव बहुत बियो माने डायनामिक महानमोन आरो महानमोन जिखुनु जा दावहा नाङा मानो बियो देरहायोमोन बियो बिदि महानखाय दावहा नांनानै बिथाङा देरहायोमोन बबेबा समाव बिदिनो सोरजोंबा दावहा नांनानै नांनानै मेंग्लिबायमोन आरो बै समावहाय बिनि स्ट्रेटेजि बायदि बिनि प्लान बायदि दावहानि समाव बिथाङा देरहायोमोन बिनि गियाना बिथाङा महानमोन बिनि मावनायाव बिथाङा महानमोन बिथाङा जि मेंग्लिनामोन दा हिस्टरियानफ्रा स्टाडि खालामनानै दिनैहाय आलेकजेन्डारा मामोन रिसार्च खालामनानै बिथांमोना रियलाइज खालामदों बिथांमोना सानदों बेयो सासे महानमोन दा महानखायनो बिथाङा दावहा देरहादों
बिथाङा दिनै जोंनि जाथिनि गेजेराव जोंनि हादोरनि गेजेराव मा होननानै बुंदों जोंनि हादोरनि गेजेराव मा होननानै बुंदों बे मोजां खामानिखौ मावनो हादों माने जौगासारनाय खामानिखौ मावनो हादों शान्तिखौ लाबोनो हादों नै बेखौ रिलाइज खालामदों हिस्ट'रियानफोरा आरो थिग बेबायदिनो बेनि नाम आलेकजेन्डारल'मोन नाथाय बिनि महान खामानि मावनायखौ नुना दा ग्रेट ना आलेकजेन्डार दा ग्रेट बिमुं टाइटेलखौहाय होनाय जादों खृष्टनि पन्जाबखौ महान खाय दिनैहाय हिस्ट'रियानफ्रा मा होननानै बुंदों आलेकजेन्डार दा ग्रेट बिमुंखौ ग्रेट महान सोदोबखौ बिनो होदेरनाय जादों दा जिसु ख्रिस्टनि बेलायाव थिग बेबायदिनो खृष्टनि पन्जाबफ्राबो दिनैहाय जिसु ख्रिस्टखौ लुकासनि 8:32 बुंदों 32 बुंदों he will be great होननानै बुंदों जिसु ख्रिस्टआ सासे महान होननानै बुंदों जोङो नायनि नाथाय बै आलेकजेन्डार दा ग्रेटनि महान आरो जिसु ख्रिस्टनि महान दा ग्रेट जुदि नोंथांमोना कम्पेरिजन खालामनानै रिजायनानै जुदि नोंथांमोना स्टाडि खालामनानै नायोब्ला बेनि डिफारेन्स बेनि फारागथिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन जिसु ख्रिस्टआ मा होनदों बियो नेचारेलि बियो माने बियो पजेस खालामदों बिना दंखायो नेचारावनो बियो माने बेनि एसेन्स बेनि साबस्टेन्सआवनो जिसु ख्रिस्टआ बियो महानखा नाथाय बै आलेकजेन्डारनि महाना ग्रेटना बे गावगा आरजिनानै मोननाय बिमुंसो नाथाय जिसु ख्रिस्टआ नेचारेलि बियो पजेस खालामखानाय बिनि एसेन्सआनो बिनि नेचारानो महानखा दा खृष्टनि पन्जाबफ्राबो दिनै नाय जिसु ख्रिस्टआ जों दिनै महान होननानै जों माबोरै जों प्रुभ खालामनो हागोन जुदि बाइबेलाव नोंथांमोना नाय अब्ला नुनो मोनगोन जोङो फर एग्जाम्पल जोङो नायनि सोरबा मानसिया दिनै नेचारेल मानसिया माब्लाबा थैनायनिफ्राय सिखांनो हागोन नामा जारिमिनाव बबाव नुदों नामा थैनायखौ बिथाङा फेजेनदों बियो महान नंखायनो बियो थैनायनिफ्राय बियो सिखांफिनदों दिनैहाय मा होननानै बुंदों जिसु ख्रिस्टनि मिराकल सोमोनांथाव खामानि मावनायफोरखौ नोंथांमोना स्टाडि खालामनायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन ना गोबां गानो रोङै रकफोरखौ बियो सोखादों बियो महान नंगौना नङा दैनि सायाव बिथाङा थाबायगोन बियो महान नंगौना नङा बियो 40 दिन फास्टिं खादों बेबो मोनसे जिसु ख्रिस्टनि आखुथाय जों मानसिया माब्लाबा 40 दिन बे जों माब्लाबा थानो हाया नाथाय जिसु ख्रिस्टआ थानो हादों बियो महान नङामोन बेबायदि खामानिखौ मावनो हानाय नङामोन दा आरो बियो महानखाय दिनैहाय जोंनि पापफोरखौ बियो निमाहा होनो हायो बियो महानखाय दिनै जोङो सोरगोराय जिउआवहाय लांनायनि खेमथाया थानाय नङामोन नाथाय बियो महानखाय सोरगोराय जोंनि खेमथाया बेनियाव दङ दा जिसु ख्रिस्टआ दिनै महान खृष्टनि पन्जाबफ्राबो He is great दा बेनिखायनो लुकआ गावनि रोंमोन्दांथिनि गेजेरजों गावनि स्टाडिनि गेजेरजों गावनि रिभेलेसन मोननायनि गेजेरजों गावनि अन एक्सपिरियेन्सनि गेजेरजों लुकआ दिनैहाय मा होननानै बुंदों जिसु ख्रिस्टखौ मा बुंदों He will be great होननानै बुंदों बे सासे जोंनि महान होननानै बुंदों दा गमामायै जिसु ख्रिस्टआ जोंनि थाखाय जे महान एसे खृष्टनि पन्जाबफोर दा जों दिनै बहुद बोर गोनां जों दिनै जोबोद खाफाल गोनां दि जों सासे महान इसोरखौनो दिनैहाय जों खुलुमदों जोङो दिनैहाय सिबिदों दिनैहाय जोङो नंबां जाबां फिसा फिसौ ना लिटिलनि अपोजिटआ मा लिटिलनि अपोजिटआ मा फिसा इसोरखौ दिनै जोङो खुलुमाखै दिनै जों नंखाय इसोरखौ दिनै खुलुमाखै दा जेखौबो मावनो हाग्रा इसोरखौ दिनैहाय जोङो खुलुमदों दिनै जिसु ख्रिस्टआ दिनै बुहुमखौबो सोरजिदों दिनै बारखौबो जिसु ख्रिस्टआनो सोरजिदों दादों अख्रां सान हाथरखि गासैखौबो दाजोबदों दिनैहाय बेनो फोरमान जिसु ख्रिस्टआ महान जों दिनै जाय इसोरखौ खुलुमदों बे इसोरा दिनै महान
जोंनि दुखुआव थानाय समावबो जोंखौ बियो गावनि रावजों कमफर्ट खालामग्रा इसोर दा जोंनि प्रब्लेम जानानै थानाय समावबो बियो जोंखौ फैनानै बे जोंखौ गोजोन होग्रा इसोर दिनैहाय मा बुंदों जिसु ख्रिस्टखौ शान्तिनि राजा ना बुंदों प्रिन्स अफ पिस होनना बुंदों जिसु ख्रिस्टआ दिनै जोंनो शान्तिखौबो होनो हाग्रा इसोर दिनै बे जिसु ख्रिस्टआ महान नङामोनब्ला बे शान्तिखौबो होनो हानाय नङामोन दिनै सोरगो रायजोखौबो होनो हानाय नङामोन दिनै थैनायनिफ्रायबो सिखारफिननो हानाय नङामोन दा ख्रिस्टनि अनजाग्रा बियो महान दिनै ग्रेट हि इज ग्रेट बियो जोंनि महान इसोर दा ख्रिस्टनि अनजाग्राफोर दिनै जों गोनो गोथो जानो नाङा जोंनि इसोरा फिसाल' जोंनि इसोरखौ जों माब्लाबो साननो नाङा जोंनि जिसु ख्रिस्टखौ जों माब्लाबो साननो नाङा जों हाजार बार जों प्रार्थना खालामबाय मोनसे खामानिनि थाखाय नाथाय साक्सेस जायाखैसै इसोरा गोलै नंदा बिखौ समाधान खालामनो हाया नंदा नोंथांमोना बेबायदि कनफिउजन स्टेटआव थानो हागौ कन्डिशनाव थानो हागौ नाथाय बाइबेला दिनै क्लियारलि जोंनो खोन्थादों बियो इसोर शान्तिखौबो नोंनो होनो हाग्रा इसोर नोंनि प्रब्लेमफोरखौ समाधान खालामनो हाग्रा इसोर आरो बे इसोरानो जोंनि गेजेराव अरायसम जोंनि जिउआव गिबिथि जायगा लानांगौ दा बे जोंनि जिउआव गिबिथि जायगा लानांगौ जायगाखौ जोंनि जिउआव जेब्लायबो जोंनि इसोरखौ गिदिर होननानै जों जेब्लायबो जों लाबाय थानांगौ अब्ला जों थांबावनि बेयाव बुंदों लुकासनि 8:32 आवबो बुंबावदों बे सिरियावनो मा बुंदों एन्ड हि विल बी ग्रेट बियो सासे महान ओमफ्राय बिनि उनाव मा बुंदों and he will be called the son of the most high होननानै बुंदों ख्रिस्टनि ओमफ्राय बेखौ महान बुंखांनायनि उनावहाय लुका मा बुंबावदों बेखौहाय बर'आव ट्रेन्सलेट बे एखेसै son of the most high होननानै बुंदों बे जिसु ख्रिस्टखौहाय आरो गोजौसिनथारनि बिसा हौवा जाबाय दे दिनैहाय मा बुंदों लुकासआ महान बुंखांनायनि उनाव बिनि उनाव मा बुंदों बुजिमा आरो गोजौसिनथारनि बिसा हौवा होनजागोन गोजौसिनथारनि बिसा हौवा होननानै मुंख'जागोन होननानै बुंदों जोंनि बिनि नेचार बिनि आखुथायखौ जों सोलोंबाय गोजौसिनथारनि बिसा हौवा होननानै मुंख'जागोन होननानै बुंदों दे मा बुंदों इंलिसाव मा बुंदों will be called the son of the most high बयनिबो गोजौसिनथारनि फिसा हौवा होननानै मुंख'जागोन होननानै बुंदों जों नायनि ख्रिस्टनि अनजाग्राफोर बिनि हायरार्किखौ जोङो नायनि दे दिनैहाय जोङो हादोरखौ दैदेननायाव एबा मोनसे अर्गानाइजेसनखौ दैदेननायाव मोनसे जोङो रेंकिं मोनसे सिस्टेम थायो हायरार्कि थायो दे फर एग्जाम्पल दिनैहाय जोंनि नेशनेल लेभेलनिखौनो जोङो एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनिखौनो जोङो नायनि दिनैहाय जोंनि BTC आवहाय चिफ माने चिफ दं चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारफोर गैया जुदि बिनि हायरार्किखौ जों स्टाडि खालामो जोंनि रुट लेभेल जोंनि चेयारमेन बे मेम्बार जाग्रोयो बे मोनसे रेंक मेम्बारनिफ्राय बिथांनिफ्राय सासे चेयारमेननिफ्राय दिनैहाय ब्लकआव थाहैयो आरो ब्लकनिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय दिनैहाय जोंनि बिटिआर चिफ थायो आरो चिफनि ओरै गोजौआवहाय जोंनि एमएलएफोर थाहैयोना एमएलएफोरनि बिथांनि बयनिख्रुइ देरसिन माबायानो चिफ मिनिस्टार जाहैयो दा बै माबायावहाय मा होननानै बुंदों नेशनेल लेभेलावहाय मा प्राइम मिनिस्टार इउनियन मिनिस्टारफोर थायो इउनियन मिनिस्टारफोरनि गेजेराव दिनै प्राइम मिनिस्टारा बयनिख्रुइबो जौसिन मोनसे रेंकिंनि बियो सासे मानसि आरो दा थिग बेबायदिनो जोंनि जिसु ख्रिस्टखौबो बुंदों बयनिख्रुइबो जौसिनथारनि फिसाला हौवा होननानै मुंख'जागोन होननानै बुंदों ख्रिस्टनि अनजाग्राफोर दिनैहाय नाय जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि दिनै
मा होननानै बुंगोन धोरोमफोर दं दा बे गासैबो मा होननानै बुंगोन जौसिननि इसोर होननानै बुंगोन ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर Son of the Most High ओमफ्राय मा बुंदों is God of all King of Kings राजानिबो राजा मतलब बेनि रेंकिंआ गोबां राजाफोर दं बुहुमावहाय बेनि जौसिननि राजा बे खोथाखौ बुंदों दा ख्रिस्ट' रेंकिं बेनि गोजौआव जेबो रेंकिं गैबावलिया ना सिटमानो बबेबा अर्गानाइजेसनाव जौसिन टपनि रेंकिंनि जायो नाथाय राजाफोरनि राजा प्रिन्स अफ पिस शान्तिनि राजा दिनै जिसु ख्रिस्ट'खौहाय जोंनि मुलुगना बेबायदिनो बुंदों जे ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर दे बियो मा बुंदों दे बयनिबो गोजौसिननि रेंकनि बियो फिसाला होननानै बुंदों दा इसोर दा जोंनि ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जोंनि जिसु ख्रिस्ट'आ बयनिबो जौसिन रेंकनि इसोर जों दिनैहाय बे इसोरखौहाय दिनै जों खुलुमगासिनो दङ जों खुलुमगासिनो दा ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर दिनैहाय जोङो गोबां समाव जोंनि लाइफआवहाय माबा मोनसे क्राइटिक सिचुएशन फैयो गोब्राब थासारिफोर फैयो जोंनि जिउआव पार्सनेल लाइफआव गोबां प्रब्लेमफोर फैयो जोंनि लाइफआव गोबां मा होनो रांखान्थियारि बेले-बेजेनि प्रब्लेम फैयो न'खराव बेबायदिनो मा होनो न'खर मा होनो बिदिनो बेले-बेजे समस्याफोर फैयो गथ' गथाय फोरोंनायाव बेबायदिनो समस्याफोर फैयो आरो बेजों लोगोसे बिथांमोननि फरायहोनायाव गोबां रोखोमनि नाना रोखोमनि समस्याफोर फैयो आरो जों स्टुडेन्टफोरनि लाइफआवबो फरायसाफोरनि लाइफआवबो गोबां रोखोमनि मा होनो प्रब्लेमफोर फैयो दा प्रब्लेमफोर फैयो नाथाय बै समाव जों जोंनि जिसु ख्रिस्ट'खौ जों उन्दैनिफ्रायनो जोंनि इसोर होननानैहाय जोङो खुलुम सिबियो देवबा खुंफ्रोमबो जोङो इसोरखौ बाख्नाय होयो नाथाय बैबायदि प्रब्लेमफोर फैनायावहाय जोंनि जिउआव गोबां रोखोमनि प्रेसारफोर फैयो सोंलुफोर फैयो आं मा खालामगोन मा लागोन होननाय बेबायदि क्राइटिक सिचुएसना फैयो ना हार्ड टाइमाव फैयो गोब्राब थासारियाव फैयो बै समाव जोङो मा जाहैयो ख्रिस्ट'नि अनजाग्रा फोथायनायनिफ्राय जों उसुखौ बेकस्लाइड जानो नागिरो नाथाय बैबायदि थासारिखौ जोंनि इसोरा मानो लाबोयो होननानै बुंदों नोंखौ सोलोंथाइ होनो नोंखौ फोरोंनो थाखाय नोंनि फोथायनाय बेसेबां गोब्राब बेखौ नायनो थाखायसो इसोरा बेबायदि थासारिखौ लाबोयो नाथाय बै समाव जोङो बावहैयो दे लुका बुंदों हि इज ग्रेट बियो महान आरो बे जोंनि मा होनो गोजौसिननि बिजाबाव मख'जागोन होननाय बेबायदि सानखौ बेबायदि साननायखौ जोङो बै समाव बावहैनो नागिरो नाथाय नोंनि जिउआवहाय बेदि ग्रेट महान गोजौसिननि बिजाब होननाय सोदोबा रावा इसोरनि रावा नोंनाव थायोब्ला बैबायदि सिचुएसनाव नोंथाङा बारग'नो हागोन आरो ख्रिस्टियान जिउखौहाय नोंथांमोना मानो राफोद ख्रिस्टियान जिउ खुंनायनि नेरसोनखौहाय भिक्टरियास लाइफखौहाय नोंथांमोना मानो मोनफैनो हागोन जुदि नैबे रावा नोंथांनि जिउआव थायोब्ला नङाब्ला जोङो बेबायदि थासारिनिफ्राय जों बारग'नो हानाय जोङो पास जानो हानाय नङा बेबायदि एग्जामाव दा ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर बेखौहाय जोंनि गोथार